nanya. Apa sana gift ko tuh angge boynya belabe kading dah. Dongnya tuh dong kasebannya. Oblabe bisani takai. Zeng hazeni mense gift laran pi berde. Baiknya gift ko nani tangsibe. Tangnya tuh tangkanan gendro sana. Biar tanan nan pi kiatina zengnya. Belabe tuh neng betul sani sebabe tabai. Ang betul nih pi berde. Ompray zengha gift ko nasi. Tangnya sebini preblot nasi. 사랑하나 दुखु जादोंमोन जों थांगोन खाय थाथारिया बासना बेफोरबायदि बुंनो हामा नङाना मालाय दुखुआनो जा जायखि रंजा जोंहालाय माथो नांजानो बे नोम्फानि दुखुखौ जोंहा जेबो नांजानो नाङा दे आरो ओरैनोबाबो जोंनि दुखु सुखुआलाय बहाथो दं बेलाय जेरावबो गैखाया दा बेखायनो जोंहाबो साननांगौ जेबो गैया मिथिदो जोंहा बिमा फिसा थांनोसै बेनिफ्राय आरो खोनासंनानै लाखा गथ' नोंखौबो गालांनायाव गैला आङो बेवहाय आं खालाम माथो नोंजों थांखागोन दा नोम्बै नोम्बौखौबो नुबाय दाथ' आयंमोनखौबो नुबाय माथो नांबावगौ सना ओंजे आयै आगैनोलाय मा लाबोखो नोङो आगैखौथ' दं होनना मिन्थियामोन आं सना ओमफ्राय जेबो लाबोनायाथ' लाबोआखैमोन नाथाय आङो मायबा मोनसे बिहरबाय दे बेनोबो नोंनोलाय माथो नांगौ सना नोंहालाय दंजोबखायो दा गासैबो आरो बिबानो मोनखायो आंनिफ्रायनो बिसोरनो होनायाव नोंबो लुबैखाबाय आंथ' ओरैनोसो होनदों मिथिखायो दे आङो ओमफ्राय बिसोर आंनोलाय नों जेबो लाबोआखै बेनोलाय माथो लाबोनांगौ जाखो आबा सना नङा नों बयनोबो लाबोदों होनदों नालाय बेखायनो आफानोबो लाबोदों सानदों आङो सोरां मावजि बुन्दियासो आंनो बेसेबांबा दुखु होबाय जिउआव मिथिबायना आरो बेनोलाय आंलाय मा होफिननोसै आरो आफासना एसे गरमाव मानि थाखाय गोलाव गस्ला गाननायखो नोंलाय आं गाननो लुबैबाय आरो ओंखायनो गानबाय ओमफ्राय थान्दासोथ' आयै गस्लाया आफासना दा नङाबा माइसुंसो बेरला बायगोन दे दासो नायगोन आङो आरोथ' हजोंहाय नोम्बै मोनाबो सोंहरबाय थादो माला फैगोन होननानै खिन्थाहरदो आरो जों दिनै थांसिगोन होननानै खिन्थाहरबाय दे आङो नै आफासना थांनायनि सिगां नोम्बै नोम्बौ आयं गासैखौबो सनमान होदे आबा दे अब्ला नोंबोथ' आरो बोर मोनगोन ना सना आयै दे नों थाथ'दो सना आं दा फैगोन जायखिजाया बयनोबो मायबा मायबि लाबोबाय दे आङो बेखौनो होलांस्रानोसै ओरैनो आखाइ गोजा खालिलाय बोरैथो फैनोमोन आंलाय मोजां जाबाय दे आयै दे नों थाथ'दे होमबा जों थांसिगोनसै आरो मा खालामनो थांनायाथ' थांखानांगोन दा नङाबाथ' आइया गालांखाया आंखौ ओमफ्रायथ' दिनै बे माइयाबो थांखासिगौमोनथ' आं थाबावगौमोनथ' सोरांजों दे आरो आइजोंनो थांसानोसै आङो नै सोरां बिसोर बिमा फिसा सानैखौ नायनोनो हाथारला आं एसेबो न'आवथ' आं थांनो बास्राबायमोन नाथाय अब्लाबो खेबसे थांनानै फैनोसै आङो आइमोनाबो लिंहरगासिनोखा नालाय बिसोरथ' थांखासिगोन नालाय दे आरो आं फैजासिमहालागै बिसोर ब्लडबान जाबाय बेनिफ्राय नों होनबानो जागोन ना थांनो नालाय सिरि थांब्रा माथो बखिलाबाय थायो नोंलाय बखिनांगौआनोथ' जादों सोरां बे बिमाया मा मथर लानानै फैदों बेलाय बावलाय जाम्बि सानदो आंखौ थांफिनसिगोन होननायखायसो जेबो बुंला दे आङो सोरां नङाब्लाथ' बांद्राय बखिद्रायदो नोंना एबारहायथ' आं फैफिनोब्ला नोंखौ आरो बे जुरिखौ फाथैलाय बिसि होखाथारगोन आङो फाथैलाय बिसिबासो बे हिन्जावनि बुहुदा बिनि खर'निफ्राय खारगोन दे आरो गथ'खौबो सैखाथारलामोन दे आङो लिंहरफ्लांनानै जारलासो जासिगौमोन थायोबोला थांफिनसिगोन मोजाङानो जाबाय दे माया ड्राइभारखौ बुंना होखाबाय आं दा थांदोल' माथो नोंसो आंखौ दोनलांनो गोनां मोनलायो देब्रा माया आं थांबाबोथ' आरो एखेसोना ड्राइभार थांबालाय माथो जाखो मिन्थिगौ आङो नोंनि मथ्राबखौ बिमा फिसा सानैबो थिनहर जल्दिनो माखौथ' एसेबां ख्लां ख्लां जादोंलै
नायनो हाथाराखैबा नोंनो ओंखारलां जल्दिनो आंनि सिगाङाव बाथाय बांद्राय बुंबाय थाना नोङो मानसियानोथ' मानसि नंगौना नङा सन्देहसो जाबाय आं बेनोलायनो आंनि फिसालाखौबो अनगोननो नै सोरां बेखौनो रागा जोंलायबाय नोंनिया माने आं अननायालाय अनखायो नाथायबा बे बिमा फैनायखौसो एसे आङो गोसोआ गाज्रि मोनबाय थादो आरोना नायना सोरां जोंफोरखौबा बियो बेसे खस्थ' होआमोन गावसिनावहाय थांनायाव दाख्लैयो नोंनि दायनि थाखायनोथ' जाजोबदोंमोन ना दाख्लैबो दे आं आइ आफामोनाव थांना फैनोसै नों मोजाङै थादो साना दे बिसोरबो थांफिनगोनबालाय जुरि आब' आरो जोंहाबाबो फिसाखौबो आं गाज्रि मोनलादे जेबो नों बुङोब्लालाय दा रायलायलांनोसै आङो आब'जोंबो दे माबा थां बांद्राय दावराव खालामबाय थाना आं सिनायनाङा दे ओंखारलांगोन बुंखाबायना आङो मानसियानोथ' मानो अनबाबो अनजायालै नोंलाय हो मिन्थिया जेबो बेफोरखौ बांद्रायखौबा फाथैलायखौनो बिसिगारगोनसोलां दार मासदिनि बांद्राय जाथारबाय माथो बेलाय जारला अनबाबो अनजाया आरोना मानसियानो आंनि जुरि आरो आंनि आबासानखौ बखिलाबाय थागोन जेन'बा मा खालामदों बिसोरलाय बिसोरखौ बखिबाय थानो होमबाथ' गावनि न'आव फैनायखौबो नायनो हाला जाहैबाय बियो नोंसो बिदिना माया नायगासिनोसो दं आं र' जेखौ सानदों खालामथारबासो मोजां जासिगोन र' मोनथिनाय नङालां बाराखौबा मा जाखो माया मादै नों न'आव थांसै बाबुसोना न'आव थांनोसै आङो मिथिबाय ओमफ्राय आं थांनानै फैगौमानि नोंसोरबो ब्लडदो बोरै बुंखायो बिलाय दा आफानोसो खिन्थागोन लां मालै नोंनिल' न' सानदों नामा नोंलाय आंनि आफानि न'सोलै बांद्राय खोथा बुङा नोङो गथ'आनोसो नोंखौथ' र' नोंनि नोम्फानिखौ बिराद दुगाथार नामा नोंलाय गथ' दुगाथ' जाखागोन दा आंखौबाथाय जेबो दा बुंखा मिथिबाय आरो नोंहा आलासि जाहैदो थां दे बेहाय आफाखौ सिन्था खालामनाङा जों दंखायो दा बांद्राय खोथा बुंनाया दा थाव होगोन आं मिथिबायना नोंखौ गिया माथो आं नोंखौनो गिया ना माया जेला मोनगोन अब्लासो मिथिगोन था नोंसोरो फाफिफोर बिमा फिसा सानैबो रोङिना रोङि गथ' साला बिफा जेरै मैथा खावब्ला बिदिनो फिसालायाबो मैथा खावब्ला मैथा बांगालसो जागोन नोङो नै सोरां आफा हाबाब दिनैसो बे नोंनि हिन्जाव मोजाङा बे सुनिया बेयाव गैथ'वाहाय जोंजों दसेबाबो नङाब्लाथ' नंनायनि नङिनि मा दावराव खालामबाय थायो गावसो मिथिसिगौ आरो हा थिनहरबाय नालाय थिनहरबाय खनसेनो थाला थुला थिनहरखानो हायामोन हो आफा दे जाबाय दे आयै मानोथो गोसोखांबाय थानो बेखौलाय दायो नै आरोथ' जों बेयाव बिमा फिसा थांनायनि सिगां नोंसोरनो गासैनोबो मायबा नङा मायबा मोनसे होलांनो सानदोंमोन आयै जोंनिफ्राय जोंनि अननानै लाबोनायखौ नाजावदो आइ नोंसोरनिफ्रायथ' जों मा लानो नाथाय अब्लाबो नोंसोर जोंनि थाखाय अननानै लाबोदोंबालाय जोंथ' नाजावखागोनानो आबै नोंसोरथ' नाजावखानांगोन दा जों लाबोनायखौ जागोन दे आबौ फिसा आरोथ' नोंसोरखौसो माबोरै हगारहरनो नंबाय जोङो बाबा सना जोंनिफ्राय मानोथो गोजानाव थांनो सानखो दिनै ओरैनो दासो फैदोंमोन नोंसोरो दानो थांनो सानबायबो नायनाय दे दुखु जानो नाङा नोंसोरो जोंथ' आरो गोजानाव थाङाखै न' आइमोनावथ' दङ दा आङो होमबाबोथ' ना जुरि नै बेवाइफोर सिन्था जानो नाङा दे आरो लोगो हमनोबाबोथ' थांब्रबफैब्रबखाखायो दा नै आबासान दे थांद' आबै आबौमोनखौ खुलुमहैदो थांद' आबै आयै आंनि फिसौलाय नाजादो ना आबै आंनि आबौ फिसौखौ इसोरा जेब्लायबो खुसि लाखिथों आबै दायो गिफ्टखौ खेवनानै नाय दे मोजां मोनगोन नोङो आंनि फिसौ लाबोनायखौनो आं नाया जाबाय सोरबा आबौ बे नोंनि थाखाय दे आंनि आबौ सना लोखि जाबायसै दे आबौ दे दानाबा आबौ नोंथ' आंनो लाबोबाय दाना आंनिफ्राय मा होबावनो आङो दिनै आंनो
आंनो जेबो नाङा दे आबौ। आफा, आं दासिमबो लाबोदों। अब्ला नोंनिथ' मानोथो गैया जानो? आबा सना नों आंनोबो लाबोदों। दे नोंखौबो खुलुमनि। मोजां बोर होलै आफा ओमफ्राय। दे जागोन दे आबा। दे आफा सना, नोंना फिसालाया बेसे मोनो नोंखौ गाज्रिब्लाबो। नोंसो आरो दाबो बे मायाखौनो सानबाय थायो नङाना? जेबो नंला दे आबै। आदै लिजा, आंहा थांनोसै दा। बेखौ लाखिदो नोंबो। ओमफ्राय नों मानो थांनो नागिरदों आदा? नों जोंनाव थाबावनो हाया? आंथ' फैबावगोन दा नोंसिनाव। दिनै थांथ'नोसै दे। आं नोंखौ गोसोखांबाय थासिगोन ना आदा? आंहाथ' थांनोसै आयौ। आं फैबायसो बुंनांगौ ना? आंथ' फैबावखागोन दा नोङो? फैगोनथ'। माथो अब्लालाय? बेखौबो नायनो फैनांगौ ना? फैगोन ना सना? आफा, दे। दे जाबाय बिहामजो आइ। आयै, दे आइ। दे सोरां, नोंखौबो स्राय खुलुमनोसैहां। नोंनि फिसायखौथ' माथो बुंबावनो आइ। माथो बुंबावनो आंलाय जुरि? नोंबोथ' आरो दिनैनो थांसैबालाय। माब्रैथो थाबाय थानो हानो आंलाय सोरां? बे माया मादै थांनानैसो लासै सिरि जालायलायबाय। नङाबाथ' जि डिस्टार्ब खालामखायो बियो। आइखौ आरो आंखौबो बखिबाय थायो। मा जाखो बेलाय? सोरनि फटकथाय? सोरनि फटकआबा गोलैनानै थाखो? दे आंथ' सिनायासैना बेखौ। र' सोरांनावनो सोंहैनोसै आं होमबा। नांगौबो जानो हानाय ना, गोग्लैनानै थाबाय। आंना मादै मायानि रुमाव माबा मोनदोंमोन। माबा मोनदों माने सना? आंना सोरनिबा फटक मोनदों। आच्छा, बोरैबा थालांदों खोमा सना। माया मादैनि खोमा? नङा। सोरनिथो होमबालाय? जानोथाय, नों नायदो, आंथ' मिथियाना। सोर बियो? बोरो, सोर बे नायनि? गंगा। मायाजों गंगानि फट'। बै सासेयालाय सोरथो? बेखौथ' सिनायखाबाय आं। रावबो नङा दे सना। आंहा बे मोनजों थांथ'नोसै, थाथ' नोङा। नोंनि फट'खौथ' आंथ' दोनफेराखैलै गंगा। माथो नोंखौलाय थैनाय बायदि सोर बिदि खालामखो? नोंनि फट'खौनोथ' सोर लाबोखो बेयावलाय? मायाजोंलाय मारैथो बेलाय? ना माया सिनाय बेखौ? गंगाखौथ' आं रावनोबो खिन्थायाखैना। नै, ओंखाम जायोना जाया नोंलाय? नै, माथो मानसियालाय सोरनि फटक लाखो? ना सोरां, नाम्बार 3नि प्लेनिंसो खालामगासिनो नामा नोंलाय? सोरां, ना सोरखौबा गोदान मोनलायबाय नोङो? बोरो, आंबोथ' नायनि। आयौ आयौ, मानसियालाय गोथैना गोथां जाखो बेलाय सोरां? माथो फटक सटक माला गोनांलायसै बेलाय? ओइ जायो नामा सोरबा बिदि? जानला मानलानो मानो थैलाबायनांगौ बेलाय? नाथाय फटकनि हालोदखौ नायबाथ' गोथैफोरावसो बिदि खालामा होनबा फटकखौ? जानला मानला दाबुं दे, मानो थैनांगौ बेलाय? बुजिबाय दे सोरां, नों बेखौनोथ' लाबोबावनो सानाखै आरोबाव? नोंखौ लाबोनाय समावथ' खारसन फैखांखाबायना बे आंनाव। ओंथ' र' सोरां, लोगो मोननाय बायसा मोनखादोंथ' आङो। दासिमबो बेनि फटकखौनो लाबथिना दोनबाय थायो नों बिदिबा? नङालै बिदि नङा। बे फटकआनोथ' मारैबाव फैखो आंनो मोनथियाना। मोनसे दंबावो आरोबाव नै। मायाजोंबो बेनि फटक? बेनोथ' जुदि, आंथ' मायानो खिन्थायाखैबोमोन बेखौ। सोर सासेयाथ'मोन बेलाय? नंनायाथ' माने आंनिनो एक्स जिएफमोन आरोना। लोक्षिसारा साबेसेथो दंथाय?
नोंखौ हाबा खालामखांनानैथ' बेजों जेबो सोमोन्दोआनो गैलामोन आंहा। अब्लालाय बिनि फट'आ मारैथो साइ फैफिननायखो सोरां आरो बेबो नोंनि हिन्जाव मोजांजों? जानोबा बेखौनो बुजासै आं। बहाथो दं बेलाय बे सासेया? माने आं हाबा जाखांनानै आरोना बहाबा थांबाय होननानै खोनादोंमोन सोरबा। गंगामोन बिनि नामा। आंथ' जेबो खबरखौनो लाखायासैना आङो। मोजां जाबाय सोरां नोंनिफ्राय गोजानाव बहाबा थांबाय थिबाय। दे बेफोरखौ बाथो ओंखाम ओंख्रिफ्रा जाफैदो नोंनि हिन्जावनावनो सोंबानो जाबाय सोर बियो। बेजोंबो फट' लालायदोंबालाय बिनिनो सोरबा सिनायनायबो जानो हानाय। गंगायानोथ' बहाथो थांमारखोबा लास्ट खेबसे रायलायनायल' आरोना हाबानि उनाव। बुजिखाबाय खोमा दां बेखायनोथ' आंनिफ्राय गोजानाव थांबायना। जाखागोन आरो बिदिनो। नै बिहामजो दाथ' बे सुनि हिन्जावाबो गैलामोन हा न'आव थांखाबायबालाय नोंहा थाबावनो हायामोन साननैसो। आबा सोरांखौथ' बाथो आइ जोंनि थाखायथ' थाबावबानो जायोमोन ना नोङो। जोंहा नै आबौ फिसौजों गोसोआनो अहाथाराखैमोन हामा बिखाखौ लानानै हगारबावनो होनबा जोङो। ओंना जुदि बेना थाबावदो ना मानो दानो थांनो ओंखारखो नोङो? मिन्थिगौ आइ आरो इमि नोंसोर जोंखौ हगार हरनो बादों नाथाय सम आरो थासारियानो जोंखौ थिनबायबा। दे जायखिजाया अब्लाबो नों आबौ फिसौखौबो लाबोबाय नोंबोथ' नुजाफैबायना खेबसेब्लाबो। नाथाय नै आरो सिगांनि बायदि बेफोरबायदि गोजानाव थांना थाहैनांला नोङो आंनि आबौ फिसौखौ गोजानाव लांनानै। नाय आइ नोंसोरनि सानैनि गेजेराव सोमोन्दो जेबो गैलाबाबो अब्लाबो जोंहा फिसौजोंथ' दङ ना हो? नंगौ आयै बेखायनोथ' फैहोदों आं आबाखौबो आरो आंबोथ' फैबायना। थ' नै नोंसोरबो सम सम थां दे आं आरो बिदि गोजानाव थांला दे। दे जागोन आइ नोंखौबोथ' आरो बहाथो जबरदस्ति लाखिनो हानो आं मालाय। दे थाथ' अब्ला आबौ फिसौजों दसे रायलायबावनि आङो। दे आयै। नायनो आयै थानो नागिरथारला बियो। दे बिहामजो माब्लाबा जोंनो सम सम लोगो हमहैनोसै मालाय थाथारिखौलाय माथो। लोगो आंहा थांथ'नोसैलाय। दुखु मोनोलै आं जुदि नोंनिफ्राय बेबायदि रावखौ खोनायोब्ला। सिगाङावनो बेसेबां गोजान थांखाबाय आंनि आरो दायो फैनानै दसेल' फैबाय आंजों। ओइ जाम्बिलाय सिगांनि बायदि गोजानाव थाङाथ' आङो आइमोनाथ' दङ ना नोंबो फैबाय थाबानो जाबाय। खोबनो आंनिफ्राय गोजानाव थांबाय थांनानै जेथ' गोसोखौनो खांखिया आंखौ। गोसोखाङा जायो नामा आंनि गासैबो हांखनफ्रामबो नोंनोथ' दंना बेसेदि गोसोखाङो। गावनि एफा मोजां लोगोखौनो गोसोखाङा जायोना सोरबा। आंथ' नोंजों फनबो रायलायगोन वाट्सएपआवबो रायलायबाय थागोन जोंहा ना। दे आरो होनबा जुदि ओमफ्राय सिगांनि बायदि फनफोर नाम्बारखौ सोलायबाय थायोबासो नोंखौ सौफ्लेखागोन आङो। दे सौफ्लेयोना बुफ्लेबानो जाबाय आंखौ। बिदि खालामबावनांगौबाथाय नोंजों लोगोखौनो जाखाला आङो माब्लाबा लामा सामाफ्राव लोगो मोनबाबो रायलाया आङो। आयौ दे आं बिदि खालामना होनखाबायना। ओमफ्रायथ' जोंहानाव सासे आलासिबो फैफादो सासे नङा सानै आरो। सासेयाथ' माने आंनिनो सार जायो नालाय ओमफ्रायथ' जि घटना जाबायहाय आंहा बेजोंबो। नोंनो खिन्थागोन आङो र' दाथ' नै समा हास्लाबला आं फनाव रायलायनोसै दे। जागोन दे। सानसार निम्बु जुइस लाबोदोंमोन आङो। नांलायलामोन नामाथाय? माबा बोथोराबो गरम ना आरो जि सान्दुं आइयाबो बानायबाय थानो थिननायखाय बानायबाय आङो। लोंदो सारनो। बोथोरखौथ' माथो बुंबावनो आरोलाय। जोंफोरनाथ' आरो एसियानो गैया साराथ' एसियावसो थाबाय थाग्रा खोमा न'। जेबो नङा दे माथो जाखो आं जेबो मोनाना बेफोरखौ। ओमफ्राय जुलि माथो जुलिया दाबो फैयासै दिनै? आबा जुलियाथ' दिनै फैगोन होनदोंमोन ना। ओं होनदोंमोन ओमफ्राय दाबो फैया नायलाय दहायनो फैगोन बायदि खोथामोनथ'। दे होमबालाय लाबोबायबालाय लोंनोसै आङो। एसे बरफबो होनानै लाबोदोंमोन आङो। मोजां जासिगोन दे होमबाथ' साबसिन ना। औ एसे गुसुब्ला मोजां जायो आरो लोंनो। जुलियाथ' दाबो सफैला आं दहायनिफ्रायनो फन हरबाय थादो आंनि फनखौबो हमबावला। आबा जुलिखौ मानो सोंबाय थायोथाय बियो? माबोरै जाखोबा जोसाबा? दे आरो मोजाङानो जादों। गोसोआनो मोजां मोनथारासैना आंना। आंनि जुलिखौथ' दाबो नुवासै आङो।
दिनैथ' आंहा जेरावबो थांनाय जाखानाय नङा जुरियाबो दाबो फैयासै बैथिंजानो दसे थांसै नामा बेरायनो दे आरो जेबो नङा थांजायो र' होनबालाय आं आइनाव सोंना फैनि दे खिन्थाहैबानो जाबाय आं बैयाव नेनोसै दे होमबा औ दे होमबालाय बेनोसो जुरिया दा फैबा बायबा लोगो मोनसिगोन ना मानोथो लोगो मोना जानो फैखासिगोन बियो दायो फन हरबावनोसै आं होमबालाय दे र' आइनो खिन्थाहैनि आङो दा थांखादोंमोन आं नोंखौ बेखायनो थांबाथाय फैनो रोङासै जायखि जेखि बुङालै जुरि बिराद मोजां मोनो आं नोंखौ नोंसो आंनि फिलिंसखौ बुजिगोन ना बुजिया मिन्थिला दे आरो आंथ' फिसालाखौबो बिराद अनगोन ना बिफा बायदि आरोना मानसिफोरा जेखि बुङा नांजायालै आं रावखौबो आंथ' नोंखौ मोजां मोनो माने मोजां मोनो आरोना मोजां मोननो होननानैथ' जायाना गोसोआसो दा आंनि गोसोआथ' आरो नोंखौनो फसायोना जुरि आंनि जुरियाबो बुजिदो आरोना थाबैनो रायलायनाय लोगो मोननाय गासैबो जाजोब्बाय नङा होनबा आबा सना जोंहा एबार ब्लड थांनोसैलाय बिनिफ्राय स्रायनो आफा सना लाखिनायाथ' बयबो लाखिदोंमोन अब्लाबोथ' जों थानो हाया नङाना दे दाथ' बयखौबो लोगो मोनखांखाबाय नालाय थांनोसैलाय जोंहा न'आव थांफिननोसैलाय जोंहा न' फारसेनो बा बिमा फिसा सानैजोंल' आरोना नोंसोरल' मानो आंबोथ' थांफागोन ना मा होनखो नोंसोर आं बाबा सना आंनि नोंनि आफायाबोथ' नोंजों थांगोन ना बेलाय बोरै जानो हानांगौ सोरां नोंबो जोंजों थांफागोन माथो नोंनि नोमाया बेयाव दोना नालाय बेखायनो आंबो नोंजों थांफागोन नोंसोरजों जाया जाया बिदि जाथारा सोरां नों होनबानो जागोन ना नोंखौ लांफैया आङो थांनो मोना नोङो आयै आफायाबो जोंना आलासि जाहैफिनसैलाय एबार गथ' मा होनदों नोंबो दानो मोनगोनसो नोंबो आयै जेबो नङा दे रागा जोंनाङा बुजियालै नोंनि आइया सना बुजिया होनखाबायना नों लांफाबाबो लांफायाबाबो आंथ' थांखाथारगोन ना दे बाबा सना नोंसिनाव थांसैलाय मा जाबावगोन बिदिजों सोरां मा जाबावगोन माथो खालामग्रा जुरि सना नोंसोरनिफ्राय गोजानाव थानो हाला होनखाबायना नों आंखौ रागा जोंबाबो गाज्रि मोनबाबो जेबो मोना नांगौबा अराय जिउ रायजागोन आं नोंजों दे होमबालाय थुदोलै आफा थांनोसै नै आं आंनि फिसालाखौल' लांनो फैबाय सासेयाबो ओंखारफाबावबायसो